खुलुमबाय रायजोफोर नै दिनै आंनि पर्क थालिया रायजोफोर माबाया सावनायसो आरोना दिनै अमायाहाय ओंखायनो आङो बारा जेबो दिन्थिबाय थायासै ओमफ्राय अमा सावनाय दं बेवहाय सामब्राम दुन्दिया बानलु लगायजोबनाय ओमफ्रायहाय नै बेवहाय आरोबाव थास' बिसंजों ना गोरान दङ ओमफ्रायहाय नै गाजर सालाद मा होनोमोनलाय बेखौ हांसो गारमा जानो लुगैबावबाय आङो लाफा दोलोजोंहाय दिनै जानोसै आङो होमबा जानायखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान ओमफ्राय बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो रायजोफोर आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय अननानै होमबा जानायखौ आं स्टार्ट खालामसै रायजोफोर नुदो होमबा नायलांबाय थादो बरिया लाफा दोलोबाथाय स्रुब स्रुबल'
रायजोफोर जानायजों लोगोसे आंनि भिडिअखौबो फोजोबनाय जाबाय बेयावनो रायजोफोर होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय रायजोफोर बाय बाय